कर'ना भाइरास फिन हादरनि गेजेराव गिथावनाय महर लाफिनदों कर'ना भाइरास। दासान्दि कर'ना भाइरासजों सन्देरजानाय केसआ गोख्रै बारायगासिनो। दिनै 24 घन्टानि गेजेरावनो गोदानै मोनबावदों 3,000निबो बांसिन पजिटिभ। बबेखानि दासान्दि हादरनि गेजेराव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सा 13,509 सुबुंफोरा फाहामथाय लागासिनो। देहा बिफाननि रिपर्ट बादिब्ला थांनाय बोसोरनि रुजुनायाव कर'नानि सन्देरनाया दायो गोख्रैसिन। बुंनो थाङोब्ला कर'ना भाइरासआ आरोबाव सुबुंनि जिउआव खैफोद गोनां जानानै फैबावदों। दासान्दि कर'ना भाइरासनि गिथावना महर लानायखौ नोजोर होनानै मिरु देहा बिफाना माखासे रायजोफोरखौ सांग्रांथि होदों। लोगोसेनो देहा बिफाननि फोसावनाय कर'नानि नेमखान्थिखौ गोनांथारै फालिनो सुबुंफोरखौ सांग्रांथि होदों। मख'नाया गोनांदि थांनाय बोसोरनि उनाव कर'ना भाइरासआ जोबस्रांदोंब्लाबो नाथाय बे समाव भारतनि माखासे रायजोफोराव गोख्रै बारायफिननायखौ नुनो मोन्दों। बे समाव कर'ना भाइरासनिफ्राय सुबुंफोरखौ सांग्रां जानांगौ होननानैबो फोसावदों। कर'ना भाइरास फिन हादरनि गेजेराव गिथावनाय महर लाफिनदों कर'ना भाइरास। दासान्दि कर'ना भाइरासजों सन्देरजानाय केसआ गोख्रै बारायगासिनो। दिनै 24 घन्टानि गेजेरावनो गोदानै मोनबावदों 3,000निबो बांसिन पजिटिभ। बबेखानि दासान्दि हादरनि गेजेराव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सा 13,509 सुबुंफोरा फाहामथाय लागासिनो। देहा बिफाननि रिपर्ट बादिब्ला थांनाय बोसोरनि रुजुनायाव कर'नानि सन्देरनाया दायो गोख्रैसिन। बुंनो थाङोब्ला कर'ना भाइरासआ आरोबाव सुबुंनि जिउआव खैफोद गोनां जानानै फैबावदों। दासान्दि कर'ना भाइरासनि गिथावना महर लानायखौ नोजोर होनानै मिरु देहा बिफाना माखासे रायजोफोरखौ सांग्रांथि होदों। लोगोसेनो देहा बिफाननि फोसावनाय कर'नानि नेमखान्थिखौ गोनांथारै फालिनो सुबुंफोरखौ सांग्रांथि होदों। मख'नाया गोनांदि थांनाय बोसोरनि उनाव कर'ना भाइरासआ जोबस्रांदोंब्लाबो नाथाय बे समाव भारतनि माखासे रायजोफोराव गोख्रै बारायफिननायखौ नुनो मोन्दों। बे समाव कर'ना भाइरासनिफ्राय सुबुंफोरखौ सांग्रां जानांगौ होननानैबो फोसावदों। क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा तितागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।